खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावबाय। दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ बुथुमनि बेन्दोङाव थानाय जात्रासि बियाबाव खेराइ फुजा होदों। गिबियावनो सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे फोरमायनो सानदों। जाय बिथांमोना खेराइखौ नुवाखै बा नुफेराखै, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायनानै नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो। लोगोसे दासिमबो आंनि दावगा हारिमु कालचार ससाइटि ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। नै जाखांहांबाय आरोखि, बरायजेननाय जाबाय, बेयाव फैहांबाय, गोथैसिफ्रा गाखोफैहांबाय। बेयाव बे खेराइ होननाया बयबो मिथिखायो। बियो गोदो आबै आबौ दिननिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे जोंनि एंगारहायै धोरोमजों सोमोन्दो गोनां खेराइ। बे खेराइयावनो गोथैसिफ्रा गोथांनि मोदोमाव जिउआव गाखोफैनानै बोसोराव खरान जागोन ना दै बाना जागोन बेखौ सब फोरमायफैयो। मा ग्रह गति दं बेफोरखौ फोरमायफैयो। बेखौ बयबो मिथिखासै, आं बारा बुङाबाबो जासिगोन। बे जाहैबाय लक्ष्मी कसारी बस्तिनि आरो जात्रासि बियाबनि। देग्लाय जों बोसोरनै जासिगोन, आंहा बोसोरसे दंबावो बिथांमोना खुंनाया आरो खेराइखौ। फैदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो।